Wow. Mana nung deng to? Ayo. Hello everyone, Khulumbai, welcome back to my channel. So guys, दिनैहाय फाइनाली जोंना सेसनेल एग्जामा जोब्बाय आरो ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबोथ' दा मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैथ' साबसिनसो जाबावबाय मानो होनब्ला एकदम दिनै मोजाङै उन्दुनो मोनसिगोन मोजाङै रेस्ट मोनसिगोन टेनसन फ्रि ना ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय आरो आङो दा आफ्टार 1 week नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ दिनैहाय लाबोलायबाय आङो ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो जेरैबायदि बुंदोंमोन दाखालि न'निफ्राय फैनायाव एग्जामनि सिगां कि एग्जामनि उनाव लोगो मोनफिनगोन होननानै ओमफ्राय दिनैहाय जोङो लोगो मोनफिनलायबाय ओमफ्राय गोदान भिडिअ लानानै फैबाय आं नोंथांमोननिसिम दहायसो जोबदों जोंना एग्जामा ओमफ्राय दा नै जोङो बायहेरायाव ओंखारनो नागिरदों आरो बायहेरायावबो मानि थाखाय ओंखारगोन होनोब्ला गोबावसैबो ओमफ्राय दा लेखा जाबायना बे 1 weekआव मेलेमाव एकदम लेखाजों बुंफबबाय ओमफ्राय बिनि थाखायनो माइन्डखौ एसे फ्रेश खालामहैनो होननानै बायहेरायाव ओंखारनो नागिरदों आरो दा बेलासिबाय ओमफ्राय दा बेलासि जोङो माइ थांनाय जायो नोंथांमोननो आङो देखायलांनोसै ओमफ्राय नोंथांमोनखौबो माने लोगोसे लांफानोसै आरो आंजों ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दे दायो नैबेहाय मेला जागासिनो आरो डेली मार्केट खाथियावनो राज मेला फोथार बुङो नामा बेखौ मेलायाथ' एथबां गेदेरबो नङा ओमफ्राय एथबां फिसाद्रायबो नङा आरो आङो दाखालि ओरैनो जास्ट खेबसे राउन्ड हैखांबाय ओमफ्राय आं भिडिअ लानाय जायाखै आरो नोंथांमोना गुबुनफोरनि भिडिअआव नुखाबाय जानो हागौ डेली मार्केट खाथियावनो जागासिनो आरो बे मेलाया नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन गाइस आङो दा नै डेली मार्केट बारनानै फैबाय आरो ओमफ्राय आंजों लोगोसे दिनै सानै लोगो थांफागोन सागरिकाजों नबनिताजों नोंथांमोना बिसोरखौ ब्लगावनो नुखाबाय सिगांनि ब्लगफोरावहाय ओमफ्राय दा माधुआ फैयाखै आरो मानो होनबा बे आं दहाय नोंथांमोननो खेबनानै देखायबोदों ना मेला जादों जोंनि खाथियाव फिसा मेला जादों आरो बेहाय माने सासे लोगोजोंहाय बे मेलायाव फैनो नागिरदों बेखायनो दिनै बे फैनो मोनासै आरो ओमफ्राय दा सागमोनखौ लोगो लाहैसै दावराव दा नोंथांमोना लांबाय थाबाय जाबाय सागुआ फैदो आं बैसा गाखोनो हायाखै जेबो नङा दे ससेल'खा थ' सासेया बैयाव न'आ आदा थ'दो सासेया बैहाय दा नै जोङो बिशालाव फैबाय आरोना जि साजायनाय नै फुजानि साजायनाय दां जा भिर दिनै जोङो दायो नै बिशालाव सफैबाय ओमफ्राय जों नब'खौ नेगासिनो आरोना बिराद असाइस गान दामनानै दंलै जों नब'खौ नेगासिनो आरोना दाबोनो सफैया बेयो दा सफैदों नै साला जा गोबाव नेहोबाय जोङो दा बिशालाव हाबफैबाय नै जोङो सानै आगैमोन लोगो मोनदों गोजोनथाव जों आगै जथिका लाजिबावबाय नै मालाय लजिं थानायखाय नै बिदिसो बायसै बिसोरो आर्टिफिशियेल प्लेन दे नायना दे होमबा दे मै थांखो माबाया नब'आ
जानाय दिनायफ्रा एयर फ्रेशनर लादों आरो ना नै दायो मा होनदों बे सिंनिखौनो होनदोंदां नंगौदां बाय थ्रि गेट वान फ्रिया माने मोनब्रै मोनदों नालाय पावार थ' मोनजाफेरिखौ जानो बाबावसो जाबाय थाग्रावसो जायो गोथाव जागोन ना जायाखै बिबा जानो नायदो मोजां बावसो नै बियो लंपेन्टाबो वाव मोजां नुदोंथ' जा मोजां नैबे बे आखाइनि थाखाय ट्रिपफोरना समायदों जा मोजां जेजोंबो समायजोबो नोंखौ मानसियानो क्रिमखा न'ब' ब्लु गैया बियो दाबो फैयाखैनो अबहाय नै नायदो माबायदि नुदों मोजां ना आं लानोसै लादो आंबो लाखागोन मोजां मोनो आं वाव माबायदि बियो बेबो साइज नुदोंथ' दहायनिया साबसिनमोन ना ओमफ्राय बेबो मोजां जेजोंबो समायजोबो जा मोजां न'ब' नै समायबाय जेसे देनजार समायनाय मिन्थिबाय गड प्रमिस आइयो मानसि गुफुरजों समायखाबाय लादो बेखौ ओरैनो ना बाजारफ्राव मैगं लांफैबा गानबोनो मोजांब्रा मैगं लांफैदों मेथाइफोर जाफैबा बेलासियावहाय जा समायनाय मिन्थिबाय ला आरो गानायबावनोसै होनबा बै लाखा समायबाय वाव बेबो साइज नुदों ना मोजां ना इलेभेन बेखौबो नायलाय मोजां नुदों माने आंना बे मोनसेया जाबाय मिलाय गासिबो बिसोर गाननांगौनो लाथार गांथाम मोजां मोनबाय आं फैसायासो दा ब्लुआ साइज नुदों जायखिया हो ब्लु बेखौ स्टान्डार्ड नुथारदोंना येल्ल'निफ्राय बेखौ साबसिन नुदों दा समायदों जिन्सजोंहाय दायो आङो गाननायखांबाय आरो नै गांथाम गाननायबाय आङो ओमफ्राय दा न'ब'खौ नेगासिनो जायखिया गांथामनि गेजेराव गांनै लानोसै दा माखौ लानाय जायो नोंथांमोना दाहाय नुखागोन दा नै बेनाबो गाननायखांबाय माने ट्राइ खालामखांबाय ओमफ्राय एसे मोनामोना एसे मोनामखायो बेयावनो ओमफ्राय दा माखौ लानाय जायो दा बेनिखौबो दाहाय नुसिगोन ओमफ्राय दा जों थांसै ना लानानै आङो दा रुम सहैबा देखायनोसै आं मोनथामनि गेजेराव माखौ लाखो मोननै लागोन आरो आं जायखिया नै सासे बिनानावखौ लोगो मोनदों दे बायदो
जाबाय नै लाइनाव थाबाय खोमसिनाव थाहैदो थ'दो आयु नै आङो हाफ चिकेन चावमिन ओमफ्राय हाफ माबा चिकेन मम' लाबाय आरो आब' सुइटिसो बिहरदों दे आं जाया लाखांबाय ओमफ्राय दा नै सासे फैदेरबावबाय मना ओमफ्राय बिसोर स्कुटिजों थांसै ओमफ्राय जोङो टट' लानानै दा अफाय काराकचायाव ना खोनाबाय फैदो दा नै नब'मोना स्कुटिजों फैनाया दाबोनो सफैयाखै जोङो काराकचायाव हाबनो नागिरदों आरोना आं साहा लोंनो लुबैदों बेखायनो बेयावहाय जानानै लोंनानै थांनोसै काराकचायनि मेनु बाटार बान मस्का जाम आरो ओमफ्राय नैबेना बार्गार साफैबा दायो नै जोङो गावलायनोसै आरो गान दामनानै नै बेसे दे होमबा बाय बाय दा नै सासे गावजेनबाय ओमफ्राय नै बिसोरबो थांसै नोंसोर डेलि मार्केटाव थांफिनो ना ओइ र' दे थांदो बाय बाय औ दे ओमफ्राय औ दे बाय बाय औ दे औ आङो दायो पिजिआव सफैबाय ओमफ्राय नै बेखौ आब'नो होलांनोसै आरोना आङो आब' वेलकाम दे फरायदों औ दे स' गाइस दायो आंथ' रुमाव सफैबाय ओमफ्राय आङो खाजा जादोंमोन ना ओमफ्राय दै लोंनो बावो बिरादनो ओंखायनो दै लोंनानै लाग्रोनोसै ओमफ्राय ओरैनोबाबो चावमिन इरिया बिराद गाज्रि ना चावमिन इरिखौ जायाखै आरोना आङो दा बान जादों आङो बान मास्का बाटारनि ओमफ्राय बेखौबो माने एकदम फिसाल' जादों आरो ना माने खावब्रै खालामदों एसेल' जादों आङो ओमफ्राय साहा लोंनाय जाबाय आरो दिनै बिराद गोबावनि उनाव ओमफ्राय दा आङो नोंथांमोनजों आङो गांथामावहाय गांनै लाबोनो होन्दोंमोन ना ओमफ्राय दा आङो माखौ लाबोदों माखौ लाबोमारखो दा बेखौ नोंथांमोननो देखायनोसै
बिराद मोजां मोनदों आङो मोननैखौबो दा नै फार्स्टआव गाननायखौनो लाबोबाय आङो मोनसे नैबेखौ बिराद मोजां माने आङो बे आखाइनि थाखाय बिराद मोजां मोनदों आरो ना माने बे आखाइनि थाखाय बिराद मोजां मोनदों आङो 3/4 ओमफ्राय बिराद मोजां बिराद माने एकदम रेजें ओमफ्राय गाननोबो बिराद कम्फर्टेबल ओमफ्राय बिनि प्राइसआ एकदम खमसो बिनि प्राइसआ 200ल' अनलि 200 नै बिराद मोजां माने बे शर्ट कुर्तिबो नङा एसे गोलावानो माने हान्थुआनो बारो बिराद मोजां बेबो ओमफ्राय गांसे लाबोबावदों गांसेखौबो उल्थासो जालायलांबाय नै नोंथांमोना दहाय गाननायनायाव नुखाबाय गाननायखौ ओमफ्राय नै गांसेखौ बेखौ लाबोदों बे बिराद मोजां बे कालारा मोगथाङाव माने रियेलाव मोगथाङाव माने लाइट ब्लु कालार ओमफ्राय बिराद स्टान्डार्ड कालार नुयो बिदिखौ बिराद मोजां आरो ना नै गाहायाव डिटेलिं बिराद मोजां दङ नै बिदि मोजांथार मबाइलाव बारा हायासै आरो मोनाबायबो ना बिराद मोजां बेनाबो प्राइसआ बिराद खम बेना प्राइसआ 219 आरो 219ल' बिराद खम ओमफ्राय नै शर्ट कुर्ति आरो ना बियो गुसुं ओमफ्राय बियो दहायना गोलाव लं कुर्ति शर्ट कुर्ति मोननै लाबोबाय ओमफ्राय आङो बिराद मोजां मोनदों ओमफ्राय मोननैजों अनलि 420 थांबाय आंना ओरैनो अनलाइनफ्रावथ' बिराद माने आं नायगासिनोखा मोजां माला आं बिदि दाम खमनिबो गानो दाम गोसानिबो गाननाय जायो ओमफ्राय दा बिशालफ्राव जेनेबा बिदि एफा मोजां मोनो दाम खमबाबो लाबोखायो दाम खमाव मोजां मोनलाथ' बिराद मोजां आरो क्वालिटियाबो बिराद मोजां नै मेटेरियेलाबो बिराद मोजां मिन्थियोना जेन'बा गाननायावनो दांनायनायावनो मिन्थियो माबायदि ओमफ्राय बिराद कम्फर्टेबल नोंथांमोना माबायदि मोनदों ओमफ्राय बिराद बुरजा दङ नोंथांमोनाबो बिशालाव फैनानै लांफैनो हागोन बिराद खम प्राइसआवनो मोनगोन ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोनलाय बाय